जोंनि एक्स बिएलटि जेनाखि जों दा बिएलटि खौनो बुंनांगोन बिएलटि नि जेनाखि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलागां जाय जोंनि सिबिजाथाव बिथांनि जेनाखि माने मांखरसालि बा बिथांनि गामि जायखौ लानानै जोङो माने बिनि माने माबाया बिराद माने कन्ट्रिबिउसन जोहोलाव दा बिथांनि गामियाबो माने सेकिउर्ड नङै बायदि माने जेनेरेल सिटआव गोलैनानै दं। गोदान बावखुंग्रि एमएलए बियाब दाफामनायनि सायाव बनरगाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। माने इयुन समनि थाखाय मोनसे जुदि जोंनि सार बिथांमोनहा जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जुदि जेबो रेसपन्स होआबा फैगासिनो थानाय समावहाय बनरगाव ओनसोलनि रायजो हिसाबै जोंनि जेनाखि रैखाथिखौ नोजोर होनानै गोबांथार सिन्था खालामनांगौ थाबावबाय होननानै आङो बे समावहाय आं नोंथांमोननि सिगाङाव बा प्रेसमेन्टनि गेजेरजों आं फोरमायबाय। बनरगाव ओनसोलनि गंद बिसिडिसिफोरा बावखुंग्रि जेनेरेल बियाबजों सरजाबफानायनि सायाव गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। बनरगाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा जोंनि बनरगाव ओनसोलखौ जोंनि प्रमद बर' सारमोनहा, जोंनि लरेन्स इस्लारि सारमोनहा, जोंनि इउजि ब्रह्म सारमोनहा, जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे बनरगाव ओनसोलखौ बर'निनो मोनसे उथुमै होननानै मेल मिटिंफ्राव रायखाङो। डिलिमिटेशननि फाइनाल ड्राफ्टखौ लानानै जों सावरायनाय जादों। दा बेनो जोंनि बे बनरगाव ओनसोलखौ जोंनि प्रमद बर' सारमोनहा, जोंनि लरेन्स सारमोनहा, जोंनि इउजि सारमोनहा बा जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे बनरगाव ओनसोलखौ बर'निनो मोनसे उथुमै होननानै माने मेल मिटिंफ्राव बिराद माने रायखाङो। बनरगाव नङाब्ला बर'नि जारिमिनानो जाया बेबादि मोनसे बाथ्राफोरखौ जोंनि गेजेराव बा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय फोरमायबाय थायो। आरो बनरगाव नङाबा बर'नि बे जारिमिनानो जाया बेबायदि मोनसे बाथ्राफोरखौ जोंनि गेजेरावहाय बा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय फोरमायबाय थायो। दा बे बनरगाव ओनसोलानो दिनैहाय मोनसे बर' जाथिनि उथुमै, मोनसे सिकिउर्ड नङै बायदि मोनसे फिल जादों होननानै फोरमायदों बनरगाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा। दा बे बनरगाव ओनसोलानो दिनैहाय मोनसे सेकिउर्ड बा बर' जाथिनि मोनसे उथुमैयानो मोनसे सेकिउर्ड नङै बायदि मोनसे जोङो फिल जादों। आं बे बनरगाव ओनसोलनि सासे रायजो राजा बा थागिबि हिसाबै आं बेखौ फोरमायनो सानदों। बियाब दाफामनायाव दतमा बियाब आरो क'क्राझार बियाब बे मोननैया एसटि बियाब हिसाबै इलेक्सन कमिशनारजों फोसावजादों। दा दाख्लै समस्ति दाफामनायावहाय दतमा माने समस्ति आरो क'क्राझार समस्ति बे मोननैया एसटि समस्ति हिसाबै इलेक्सन कमिशनारजों फोसावजादों। बनरगाव ओनसोलनि 75% बाहागोआनो बावखुंग्रि बा जेनेरेल सिट थांनायखौ गोजोननाय मोनि दुखु थासारिया ओनसोलावनो फैदों। जोंनि बे बनरगाव ओनसोलनि 75% बाहागोआनो बावखुंग्रि बा जेनेरेल सिट जेनाखि बे सिटआवहाय जोंनिया थांनायावहाय जों बिराद माने गोसोआव बिराद माने गोजोननाय गैयै दुखु माने बेबायदि मोनसे थासारिया जोंनियाव फैदों ओनसोलावनो। आरो बेखौ लानानै जोङो पलिटिकेलि माने सेकिउर्ड गैयै बायदि मोनसे फिल खालामदों। थारमाने थांनाय समावहाय जेनाखि मोनसे ड्राफ्ट बे ड्राफ्टखौ नायफामनाय जाबावदोंमोन। दा बेवहाय क'क्राझारनि जेनाखि माने माखासे थालांनाय गामिफोर बेखौ जोंनि एमएलए लरेन्स सारा बेखौ सोसनबावनांगौनि थाखाय खामानि मावबावनांगौ दं होननानै फोरमायदों। आरो जोंनि जेनाखि आसामनि जोंनि मन्त्रि सार सिबिजाथाव इउजि ब्रह्म साराबो बुंदोंमोन जोंनि जेनाखि माने दतमा समस्तिनिफ्राय जेनेबा बारजानाय माखासे बावखुंग्रियावनो गोलैनाय आरो क'क्राझारनियाबो बावखुंग्रियावनो गोलैनाय बेबायदि मोनसे थासारिखौ नोजोर होनानै बिथांमोनहा एसे बुंदोंमोन। जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनो फोरमायदों। दा बिथांमोननि जेनाखि गामिफ्रा जुदि माने एसटि रिजार्भनि जायगायाव जुदि थाफिनबायब्ला जोंनि बे बनरगाव गामि बा बनरगाव ओनसोलनि जेनाखि मोजां मोनसे जायगा बे मोनसे जायगाया बोरैहाय जेनेरेल सिटआव थाहैखो बेखौ बिराद कुइसन जादों। आरो मोनसे बाथ्राबाव जोंनि एक्स बिएलटि जेनाखि जों दा बिएलटि खौनो बुंनांगोन बिएलटि नि जेनाखि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलागां जाय जोंनि सिबिजाथाव बिथांनि जेनाखि माने मांखरसालि बा बिथांनि गामि जायखौ लानानै जोङो माने बिनि माने माबाया बिराद माने कन्ट्रिबिउसन जोहोलाव दा बिथांनि गामियाबो माने सेकिउर्ड नङै बायदि माने जेनेरेल सिटआव गोलैनानै दं। दा बेफोर गासिबो बाथ्राखौ लानानै बनरगाव ओनसोलनि जेखि राजनितिक दलावनो थाया मानो दल संगठन बा जोंनि माहारियारि आफाद बिथांमोनहा माने जोंनि सिगाङावहाय दुखु फोरमायदों। आरो जोंबो बुंदों बिथांमोनखौ जुदि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जुदि गोजौआव थानानै जुदि खामानि मावनो जुदि स्कप मोनाबा
बा खामानि मावनायनि मोनसे परिबेस मोनाबा जोङो दलनिफ्राय नोंथांमोनहा माबा मोनसे सावरायलायनायनि गेजेरजोंनो जा बा पार्सनेल माबायानो जा नोंथांमोनहा साननांगोन होननानै आङो माने बा जोङो माने बुंलायलायनाय जादों। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।